खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानलां बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ दायो मोननो हाथ'लादै दा बिनिखायनो आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों आरो नोंथांमोना मानि थाखाय दायो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ मोननो हाथ'ला आरो जोङो मोननोबा मालाथो मोननो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबावबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय नोंथांमोना जाहाथे बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानांगौ जोंहा इलेक्शननि डेटखौ एनाउन्समेन्ट खालामबाय जोंहा आसामनि इलेक्शना 19 एप्रिलनिफ्राय जानो थांगासिनो दङ दा बिनिखायनो जाय दिनखालि जोंहा बे इलेक्शननि डेटखौ एनाउन्समेन्ट खालामदोंमोन ओइ दिनखालिनिफ्रायनो जोंहा मडेल कड अफ कन्डाक्टआ जोंहा जादों आरो दा बे मडेल कड अफ कन्डाक्टआ जोंहा बेयो फर्सआव फैनाय लोगो लोगोनो जोंहा बेयो सरकारा जेबो बेबादि स्किमफोरनि थाखाय नोंथांमोननिसिम फैसाखौ सोनो हानाय बिथांमोननियाव माने माबाया थाहैया आरो पावारा थाहैया दा बिनिखायनो नोंथांमोना दायो जेबो आसा खालामनांला जे बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसायानो जायखिजाया नोङो सरकारि न'नि फैसा सोनायनि बेफोरनिखौ नोंथांमोना दायो जेबो मोनगोन होननानैखौ साननो नांला मानो होनोबा जोंहा बे मडेल कड अफ कन्डाक्ट जाखांनायनि उनाव सरकारा बेबादि सोनो हानाय जेबो बिथांमोननियाव पावारा थाहैया दे दा बिनिखायनो नोंथांमोना दायो सानना नायबानो जाबाय दाथ' जोंहा मार्च मासावनो एप्रिल मे जोंहा बे इलेक्शना जानो थांगासिनो दङ जुनाव जोंहा जुननि 4 तारिखआवसो जोंहा इलेक्शनखौ होगोन दा बिनिखायनो बे इलेक्शननि रिजाल्ट जोबखाङागौमानि गोदान सरकार जायागौमानि नोंथांमोना दायो बेफोरबायदि स्किमनि फैसाखौ मोनगोन होनना नोङो दायो आसा खालामनो हाला एबा नोंथांमोना दायो मोननो हाला दा बिनिखायनो नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ इलेक्शननि सिगां मोननो हाला बेयो जोंहा 100% जाखाबाय नोंथांमोना मोननो हागोन जेब्ला जोंहा रिजाल्ट जोबखांनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जेब्ला गोदान दागोन जेनेबा प्राइम मिनिस्टार सोर जागोन बेखौथ' दायो 100% बुंनो हाया जायखिजाया जोंहा माने गोदान सरकार दाफुंजायो बिनि उनावसो जोंहा बे जागोन आरो बे स्किमफोरनि खामानिया जोंहा मावनाया जागोन दा बिनिखायनो नोंथांमोना इलेक्शननि रिजाल्ट जोबखांनायनि उनावसो मिथिनो हागोन नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ माला मोननो हागोन दायो जोंहा बिनि जेबो आपडेट गैला आरो नोंथांमोना दायो आसा खालामनांला बे इलेक्शननि सिगां नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ मोनगोन होननानै नोंथांमोना देग्लाय बोसोरावनो मोननो हागौ नाथायबा एसे लेट जाहैसिगोन आरो जोंहा जुनावसो रिजाल्टआ होयोबा नोंथांमोना साननानै लादो फुजा सिजनाव नोंथांमोना बे 10,000 रांखौ मोननो हागोन होनना नोंथांमोना एसे आसा खालामनो हागोन मानो होनोबा जोंहा 2025आव जोंहा बिटिआरनि जोंहा माने इलेक्शन दङ 26आव जोंहा आसामनि माने एसेम्ब्लिनि जोंहा इलेक्शन दङ दा बिनिखायनो बिथांमोना जायखिजाया देग्लाय बोसोरावनो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ सोनो हागोन आरो नाथायबा खेबसे बारनो गासिबो मानसिनो सोगोन बेथ' जाखानाय नङा बिथांमोना फेस वाइसआवसो फैसाखौ सोनो हागौ गिबियाव बिथांमोना माखासे मानसिफोरनो सोगोन बिनि उनावसो बिथांमोना आरोबाव माखासे मानसिफोरनो सोबावगोन आरो लासै बिथांमोना फैसाखौ सोगोन दा बिनिखायनो नोंथांमोना दायो गासिबो नेलायबानो जाबाय नोंथांमोना दायो फैसाखौथ' मोननो हाखाला बियो 100% जाबाय नोंथांमोना इलेक्शन बायखांनायनि उनावसो रिजाल्ट होखांजोबनायनि उनावसो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोननो हासिगोन दे दा बेखौनो आं बे भिडिअखौ खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होलायबानो जाबाय आरो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो नोंथांमोना भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों